खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी थारैनो बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया केबिनेट मेल लाखांनायनि उनाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिनि सिइएम बिटिसिनि डिपुटि चिफ आरो बिटिसिनि इएमफोरनो मोनसे गोदान गोहो होनायनि बाथ्रा बुंदों एबा गोदान रेंक होनायनि बाथ्रा बुंदों। थारैनो बिटिसिनि सिइएम बिटिसिनि डिपुटि चिफ आरो बिटिसिनि इएमफोरनो बेबायदि केबिनेट मिनिस्टार रेंकनि गोहो होनाया गोदान नामा? नङा, बे समाव गोबां रायजो राजाफोरा गोबां बाथ्रा सानदों एबा गोनो गोथो जादों। थारैनो रायजो सरकारा बिटिसिनो मायाबा मोनसे गोदान गोहो होबाय होननानै गोबाङानो सानदों जानो हागौ, नाथाय गोबाङानो मिथिबोखागौ दि बियो मायाबा मोनसे गोदान जोंनो गोहो होआखै। थामहिनबा रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय बायदि बिटिसिनि सिइएम डिपुटि चिफ आरो इएमफोरनो एबा मावफुं सोद्रोमाफोरनो मायाबा मोनसे गोदान गोहो जेबो होनाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला एबा मख'नांगोन दि थांनाय 2003 मायथाइयाव बर' हारिनि गेजेराव नैथि जारिमिनारि गोरोबथा जादों आरो बेनो जाबाय बिटिसि गोरोबथा। आरो बे बिटिसि गोरोबथायावनो बिटिसिनि सिइएम बिटिसिनि डिपुटि चिफ बिटिसिनि इएम एबा मावफुं सोद्रोमाफोरा रायजोनि मन्थ्रिजों बिटिआरनि सिङाव एबा बिटिसि सिङाव समान केबिनेट मिनिस्टारनि रेंकजों समान। मैयासो फोसावलांनाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दि गोदानै बेखौनो थांनाय 2003 मायथाइनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजोंनो फैफानाय बे गोहोखौ जा इएमफोरनि सिइएमफोरनि गोहोआ जे केबिनेट मिनिस्टारजों समानखा, बेखौनो गोदानैसो फिन आरोबाव फोसावफिनदों। थारैनो बियो एबा बे फोसावनाया रायजो राजाफोरनि गेजेराव एबा बिटिआरनि गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव गोनो गोथो लाबोदों। मायाबा मोनसे आरोबाव गोदान बिटिसिनो गोहो होबाय नामा होननानै गोबां सोंथि खालामदों एबा गोबाङानो बेफोरबायदि सानना दङ, नाथाय बियो नंखाय एबा बेयो सैथो नङा। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाबायदि फोसावदों जे बिटिसिनि सिइएम डिपुटि चिफ इएमफोरनो केबिनेट मिनिस्टारनि रेंक होनाय जादों बिटिसिनि सिङाव होननानै, नाथाय बियो गोदान बाथ्रा नङा। बियो थांनाय 2003 निफ्रायनो बिटिसिनि सिइएम डिपुटि चिफ मावफुं सोद्रोमा एबा इएमफोरा केबिनेट मिनिस्टार रेंकजों समानखा। बियो मोनसे गोदान मायाबा मोनसे गोदान गोहो मोननो हानाय जेबो नङा। फैदो बिदिब्ला थांनाय 2003 मायथाइयावनो मोनबोखानाय जा बिटिसिनि सिएमफोरनि गोहो एबा पावार, बे पावारफोरखौनो फिन आरोबाव रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो थारैनो बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों जानो हागौ एबा फैगौ 2022 मायथाइनि जा बिधान सभानि बिसायख'थि, बे बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै। बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै थारैनो बेफोरबायदिबो खालामदो जानो हागौ, नाथाय बेबायदि रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाबायदि गोदानै केबिनेट मिनिस्टारनि रेंकजों समान होननानै बाथ्रा बुंदों, बियो गोदोनिफ्रायनो जोंनि बिटिसिनि सिएमफोरा बेफोरबायदि गोहोआ दंखायो। दानिया फैदो बिदिब्ला बिथाङा जे फिन आरोबाव बे एखे गोहोखौनो फोसावफिननाय बाथ्राखौ जों नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाबोफिनदिनि। बिटिसिर सिएम বা চিফ আৰু বিটিচিৰ ডেপুটি চিফক আমি কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ। এইটো আগতেও আছিলে, এইটো নহয় যে প্ৰমোদ বড়ো নাছিলে, কিন্তু আগতে অকল চিফজন কেবিনেট আছিলে, মৰ্যাদা আছিলে, কিন্তু বিটিচি একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব। আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায়। পেৰেলেলি বিটিচিৰ যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য বিটিআৰ, বাহিৰত নহয়, উইদিন দ্য বিটিআৰ তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। বিটিচিৰ 5খন জিলাৰ ভিতৰত তেখেতসকলে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। আজি কেবিনেটে তাত অনুমোদন জনায়। বিটিচিৰ চিএম বা চিফ আৰু বিটিচিৰ ডেপুটি চিফক আমি
কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ। এইটো আগতেও আছিলে, এইটো নহয় যে প্ৰমোদ বড়ো নাছিলে, কিন্তু আগতে অকল চিফজন কেবিনেট আছিলে, মৰ্যাদা আছিলে, কিন্তু BTC একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব। আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায়। পেৰেলেলি BTC যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব, উইদিন দ্য BTR, বাহিৰত নহয়, উইদিন দ্য BTR তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। BTCৰ 5খন জিলাৰ ভিতৰত তেখেতসকলে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। আজি কেবিনেটে তাত অনুমোদন জনায়।